Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना हाथिसार ओनसोलनि सादावागुरि गामियाव हाग्रानि मैदेरा फैना न'फोरखौ सिलिंखार खालामलांदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै फैनाय मैदेरा करन्जय मोसाहारिनि न'खौ गाख्रेबना लथं फथं खालामलाङो। मख'नो गोनांदि हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरखौ हुबाय थाफुनाय समावनो माब्रै हानजानिफ्राय मासे मैदेरा न'खौ बुफाय बुसि खालामदों। बुफाय बुसि खालामनाय समावनो ओनसोलनि रायजो राजाफोरा होखारनो नाजासेयावबो होखारनो हायाखै। मैदेरा न'खौ बुफायनानै गोबां मुवा बेसादफोरखौ खहा खालामनानै गालांदों होननानै न'खरनि सुबुंफोरा फोरमायदों। गामिनि रायजो राजाफोरा सरखार आरो हाग्रा बिफाननिसिम खावलायदों थाबैनो होबथानाय राहा लानो थाखाय। नैथियाव दङ बर' थुनलाइ आफादनि 60थि तामुलपुर जथुमनि आद्रा थानाय थान्दै मेलनि जर'खा जथुमखौ बिजनियाव फैगौ अक्ट'बर दाननि 2 आरो 3 खालाराव खुंनाय जागोन होननानै गांसे खौरां बिबुंसारनि गेजेरजों मिथिहोदों। थामथियाव दङ बिटिआरनि गाहाय प्रमोद बर'आ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला दिनै बिपिएफ दोलोनि 4 बारग' एमसिएलएफोरा गोबांथार आयदा बिसिएस बिटिआर ओनसोलाव जौगानायखौ लानानै गाहाय खुंगिरि प्रमोद बर' बिथांखौ लोगो हमहैदों आरो बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांना होगोन होनना बिटिआरनि गाहाय प्रमोद बर'आ खोथा होदों। ब्रैथियाव दङ 12 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि रायजोआव फिन मुगैथाव जाथाया जालाङो। सासे 12 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामो। कामरुप मेट्र' जिल्लानि खेत्री उलुनिनि थागिबि 12 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ 4 दोलोनि दुथांफोरा मैया रबिबार खालि हानजायारि जिनाहारि खालामो। मख'नो गोनांदि खेत्री पुलिसा बे जाथायनि दायनिगिरि 4 दुथांखौ हमबाय। पुलिसा 4 दुथांखौ बकल बैस्या, बिकास सरकार, चिरन्जित सरकार आरो केशव बिश्वास होनना सिनायथि होदों। जिनाहारि खालामजानाय हिनजावसाखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालनि खुदियाफोरखौ फाहामथाय होनाय खथायाव लाखिना फाहामथाय होनाय जायो। पुलिसा दायनिगिरिफोरनि सायाव गोख्रों एक्सन लानाय जागोन होननाबो मिथिहोदों। बाथियाव दङ थांनाय 22 जुलाइ खालार खालि NLFB हानजाया सरकारजों गोजोन सावरायनो थाखाय हाग्रानिफ्राय उदां अख्राङाव फैनायखौ XNDP वेलफेयार ससाइटिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बरायदों। लोगोसे गोजोन सावरायनायाव बिथांमोननो नांगौ जानाय बायदि गोसो मोदोम जिउ आरो मेलेम होनानै बिथांमोनखौ जोङो हेफाजाब आरो मदद होलांगोन होनना बुंथियो। लोगोसे बर'नि गेजेराव थानाय मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरा दल संगठनफोरा गोजोन सावरायनो लानायखौ बरायनो नांगौ। लोगोसे बिथांमोनखौ हेफाजाब आरो मदद होनो नांगौ। गोलाव सम बर' हारिनि नांनाय जुजिनायखौ माबा मोनसे मोननो गोनां आद्रा थानाय फिथाइफोरखौ जेन बिथांमोननि सावरायनायनि गेजेरजों बर' हारिया मोनफुंनो हायो बेखौनो जों आसा फारि लाखिदों। दिनै गोलाव सम बर' हारिया सोमावसारबोदोंमोनब्लाबो गोलाव समनि गेजेरजोंसो जोंनि सोमावसारनायखौ दाबि दावहाखौ आसाम आरो भारत सरकारा खोनासंबोदोंमोन। नाथाय NLFB दावहाखौ खम समनि गेजेरावनो आसाम आरो भारत सरकारा खोनासंदों। बिनि थाखाय जों आसाम आरो भारत सरकारखौ साबायखर बावदों आरो NLFB साफ्रोम दैदेनगिरिफोरखौ जों साबायखर बावदों होनना बुङो बारग' NDP वेलफेयार ससाइटिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।